हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ नायजाय इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो सानिका बर'नि आथोन गेलेनाय पार्ट 3 खौ लानानै फैदों। बे स्ट'रिया सासे साख्रि मावनाय फिसाया गावनि बिसिनो अननाय होनो हायैयाव बिसिया गुबुन सासे सेंग्राजों आथोन सोमोन्दो खालामो। बिब्दिनो सानिका आरो बिपुलनि मोजां मोनलायनाया बारानिफ्राय बारा जालांदोंमोन। बिसोरनि आथोन गेलेनाय सोमोन्दोआ थानो हायि जादोंमोन। लोगोफोर, पार्ट 2 आव नोंथांमोना खोनानो मोन्दोंमोन सानिकाया बिपुल होनना गावनि फिसायखौनो बाददावना गाबख्रावनाय जाथायखौ बिपुलनो खिन्थादोंमोन। बियो बिपुलखौ ब्रेकआप खालामनो होदोंमोन आरो माब्लाबाबो लोगो हमला बुंदोंमोन। लोगोफोर, फैदो बिदिब्ला थालांनायनिफ्राय दिनैनि स्ट'रिखौ पार्ट 3 खौ जागायदिनि। जुदि नोंथांमोना खोनासंनो गोसोब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम खोनासंलांब्लानो जाबाय आरो स्ट'रिखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामब्लानो जाबाय। बिपुल: मा बेनो नोंनि जोबथा रादाय होनाय? सानिका: औ, बेनो आंनि जोबथा रादाय। बिपुल: बिदिब्ला जागोन दे, नाथाय आंनिबो जोबथा रादाय। फंसे खोथा खोनासं, नों ब्रेकआप खालामनो ना, बेनि सोलाय आंनो 5 लाख रां होनांगोन। बे खोथाखौ खोनानानै सानिकाया गोमोहाबबाय आरो बुङो, मा? बिपुल: बेबो डाउन पेमेन्टसो। आंनो जेब्ला फैसानि गोनांथि जाबाय थागोन अब्लानो नों हरबाय थानांगोन। सानिका: नोंनि खर'आ थिगैनो दं ना? माथा गरम जाबाय नामा नों? नों बेखौ मा बुंदों? फैसाखौ आं नोंनो मानो होनो? सानिकाया रागा जोंनाय रावजों बुंबाय। बिपुल: मानोना आंनाव ओरैबायदि बेसाद दं, बेजों आं गोबां फैसा खामायनो हागोन आरो बै रांखौ नोंनिफ्राय मोनगोन। बिब्दि बुंनानै बिपुला गावनि मबाइलखौ सानिकानो दिहुनना भिडिअ' देखायो। सानिकाया बै भिडिअ'खौ नुनानै जोबोद गोमोहाबो, मोखां सोम सोम जायो। बियो बे भिडिअ'आव नुनो मोन्दोंदि बिपुला गावनि न'आव गिबि खेब थांखालिनो गाव दरजा बन्द खालामनो थांफिननायाव बिपुला गावनि मबाइलखौ भिडिअ' केमेरा अन खालामना हाइड खालामनानै सानिकाजों आथोन गेलेनायनि लंथं जानाय गासैबो रेकर्ड खालामना लाजोबदोंमोन। सानिकाया बे भिडिअ'खौ नुनानै टेनसन जानानै जगोमा बायबाय। बिपुला बुंनायसै, जुदि बे भिडिअ'खौ आं भाइरेल खालामोब्ला एबा नोंनि फिसाय कबिरनो हरोब्ला नोंहा मा जागोन? सानिकाया बुंबाय, बिपुल, बेफोरखौ नों... बिब्दि बुंनानै सानिकाया गाबनो हमो। बिपुला दुगा जानायसै। बिब्दियावनो सानिकाया बिपुलनि मबाइलखौ पाक्कायाव गाख्रुबनानै खावनै बानायनायसै आरो बुंनायसै, दा नों मा खालामगोन? बिपुल मिनिनानै बुंनायसै, नों मा सान्दों आंखौ? आंनाव बे भिडिअ'नि कपि गैया सान्दों नामा नों? सानिकाया गाबनायसै आरो गाबै गाबै बिपुलखौ, प्लिज अन्नानै बे भिडिअ'खौ डिलिट खालाम। प्लिज बिपुल, आं नोंनि आथिं हमो। सानिकाया आंनि भिडिअ'खौ डिलिट खालाम होननानै जोबोद गाबनायसै। गाबै गाबै बुंनायसै, आं नोंनि मा खहा खालामखो? नोंनि मा दाय मावखो? नों मानो बिब्दि गाज्रि खालामखो? बुं, नों आंजों मानो बिदि खालामखो? बुं, नों मानो बेफोरबायदि इनाय मावखो? बिपुला जेबो राव होआसै। सानिकाया बुंबाय, मा नांगौ नोंनो बुं। बिपुल खिन्थाबायानो माथो, रां नांगौ आंनो, रां। रांजों लोगोसे नोंनि लुबैसुलि सोलेरखौबो आथोन गेलेनो नांगौ आंनो। जानांगौ नोंहा दिनै मावलायनो गोसो गैया। जेबो नङा, उननि खेबसे लोगो हमलायब्ला आथोन गेलेसिगोन। 7 साननि उनाव फैगोन आं। फैसाया रेडि खालामनानै दोन। थांनोसै आं होननानै सानिकानि खावलायाव बिलिरना ओंखारलांनायसै। सानिकाया गाबै गाबै मोदै रथ' रथ' बोहैनायसै। बियो दिनै बिपुलनि गुबै आखलखौ मिन्थिनो मोनबाय। बिपुला ओंखारलांनायसै। फिसालाया गेलेनो थांनाया न' फारसे फैफिनो। बिपुला ओंखारलांनायखौ सानिकानि फिसाज्लाया नुनायसै। बियो न'आव हाबहैयो आरो बिमा गाबबाय थानायखौ नुहैनायसै। फिसाज्लाखौ नुनानै सानिकाया सिखारना थांनायसै। बै साननिनो हरनि समाव सानिकाया उन्दुलाङाखै। बियो सानै सानै रुगुं मोनाखै। बियो जेरैबो सोरगिदिं थाबायथिंदों।
गुबुन साननि बायदिनो फिसायाबो अफिसनि खामानिखौ गावनि लेपटपाव मावगासिनो। सानिकाया फिसायनि सेराव थांना जहैबाय। फिसाया राव होबाय, मा सानिका, नों दाबो उन्दुवाखै? सानिका, आंखौ मानोबा दिनै उन्दुनो ओंखाराखै? सानिकाया गोनो गोथो जाना रां बिनायसै। कबीर, आंनो आरोबाव 5 लाख रांनि गोनांथि जाबावदों। बिब्दि बुंनायाव फिसाया नायगोमाहाबनायसै। सानिकाया गोनो गोथो जाना बुंबाय, कबीर, नोंनो आं आगोलावनो बुंदोंमोन ना आंनि लोगो दं होननानै, बेनोना आरो माखासे फैसानि गोनांथि जाबावदों। फिसाया बुंनायसै, सानिका, 5 लाख रां आरोबाव? बाथ्राया मा? सानिका, आं मिथिगौ कबीर, गोबां बुरजा रां, नाथाय सम फैब्ला आं नोंनो गासैबो खोथाखौनो खिन्थाजोबगोन। दा बिराद गोनांथि जाथारदों, मानोना जों मदद खालामोब्ला मोजां जागोन। फिसाया जागोन दे, मेनेज खालामनानै होसिगोन बुंनायसै। सानिकाया फिसायखौ साबायखर होनायसै। बियो जोबोद दुखुआव दं। साननानै सानस'ना मोनासै। बिब्दिनो बिपुल सम होनाय दिना सौफैयो। बिपुला सानिकानि न'आव फैनायसै। सानिकाया चेक बिलाइखौ लानानै बिपुलनो होफैयो। नै ला। बिपुल, थेंक इउ बेबी। नाथाय आंनो 5 लाख रां आरोबाव नांबावगोन, बेबो 15 साननि गेजेराव। सानिका, नङा, आं नोंनो माब्लाबाबो आरोबाव फैसा होनो हाला। आंनाव एसेबां फैसा गैला। बिपुला बुंनायसै, कबीरा मा जाखो? नोंनि फिसाया बेनावथ' गोबां फैसा दङना? सानिका, नङा, आं हानाय नङा। कबीरनिफ्राय आं आरो फैसा बिनो हाला। बियो गाबनाय रावजों बुंनायसै। बिपुल, अब्ला नों गुबुननिफ्राय ला, आं जेबो मोनथिया। आंनो खालि फैसाल' नांगौ आरो नों बेखौ दा बावगार, नोंनि लन्थं भिडिअ'आ दाबो आंनावनो दङ। गोसो जायोब्ला दानो भाइरेल खालामनो हायो। सानिका, जागोन, नों भाइरेल खालाम। नों मा खालामनो गोसो खालाम, नाथाय आं नोंनो आरोबाव फैसा हरनो हाला। बियो गोरा रावजों बुंनायसै। बिपुल, जागोन दे, आंनाव नोंनि फिसायनि नाम्बारा सेभ दंखायो। भिडिअ'खौ हरनोसै आं। सानिका, नाङा, नों बिदि दाखालाम, प्लिज। बिपुल, अब्ला सिरि सिरि फैसाखौ हरब्लानो जाबाय। सानिका, जुदि आं आरोबाव 5 लाख रां हरबावोब्ला नों बे भिडिअ'खौ डिलिट खालामगोन ना? बिपुल, बियो बागदावनाय रावजों बुंनायसै। हा? नों फाग्लि जादों? आं मानो बिदि खालामनो? आंनाव मासे दाउ दं, जाय दाउआ आंनो सनानि दाउदै होयो। आङो बे दाउखौ फाननो? बेबो 5 लाख रांल'आव माब्लाबाबो जानो हाया। खोनासं, नोंनो मोनसे अफार होनि। नों 25 लाख रां हो, अब्लानो गासैबो जोबबाय, सेस। सानिका, 25 लाख रां होनना गोमोहाबो। एसेबां बुरजा रां बहानिफ्राय मोनगोन? प्लिज, अन्नानै एसे खमाय। बिपुल, आंखौ नों माबा मैगं फानग्रा बायदि नुदों नामा? नों माबा दाम खमायनो? 25 लाख रां, 25 लाख राङानो फैसा हो आरो गावनि भिडिअ'नि क्लिपखौ ला। बियो सिखारना सानिकानि सेराव थांना बुङो, अब्ला आं बे डिलखौ फाइनाल साननोसै ना? सानिकाया राव गैला। बियो गाबै गाबै खर'जों जागोन फोरमायनायसै। बिपुल, जेबो आथुर नङा, दानसेनि सम ला, मोजाङै जगार खालाम। आं मिथिगौ नों बेखौबो बुथुमना हरनो हागोन। नों मा सानो, जेब्ला डिलआ फाइनाल जाबाय अब्ला जों सानैजों आथोन गेलेनो हागोन दा? दिनै उन्दुग्रा रुमाव थौदो। सानिकाया राव गैयि जाबाय। बियो राहा गोथे जानानै सिरि सिरि बेडरुमाव बिपुलजों थांनायसै। बे समावनो फिसाया अफिसनिफ्राय न'आव फैनायसै। बियो गारिखौ पार्क खालामना न'आव हाबहैनायसै। बियो होजों होजा नायना रावखौबो नुवासै। उनाव बेडरुमनि दरजा गेवनाय नुना हाबहैनायसै। आवगायलाङो। बियो दरजाखौ खेंखावनानै बिपुल आरो सानिकाजों आथोन गेलेनायखौ नुनायसै। बियो नुना गोमोहाबबाय। मोखां सोम सोम जाबाय। सानिका आरो बिपुलजों बिसनायाव मावलायगासिनो। सानिकानि फिसाया जोबोद टेनसन जाबाय। बियो न'निफ्राय सिरि सिरि जेबो बुङालासिनो ओंखारलाङो। होजों बिसिया गाबै गाबै
गावनि सोलेरखौ बिपुलनो गथायना होदों। बिहा जेबो राहा गैला। बियो बिपुलजों अखान्थि गोसो लानानै गावनि सोलेरखौ जर जबस्ति। बिपुलाबो सानिकाखौ बै सानखालि जर जबस्ति आथोन गेलेनायसै। लोगोफोर, बे साननिनो हरनि समाव फिसाया न'आव फैफिनबाय। फिसालाया बिफाखौ माथो होयो। हाय बाबा, हेलौ बेटा। बिफायाबो फिसालाखौ अखान्थि रावजों माथो होनायसै। गावनि बिसिया गुबुन हौवाजों उन्दुनायखौ नुनानै जोबोद दुखु टेनसन जादों। बियो फोथायनो गोब्राब मोनदोंमोन गावनि धोरोम बिसिया जि बिब्दि गाज्रि इनाय खामानि मावनो हागोन। ओजों सानिकाया संनाय खावनाय मावदोंब्लाबो बिनि गोसोआ सानब्रेदों। बियो गावखौनो बावगोमानाय जाबाय। खुगायाव राव गैयि जाबाय। बियो साननायनि गुथालाव गबबाय। हौवाया बिसिखौ बेबायदि सिन्ता बावगोमानायखौ नुनानै जेबो बुंनो हायासै। बियो नुदोंमोनब्लाबो सिरि थानायसै आरो बिसिखौ आन्दाज खालामबाय थानायसै। सानिकाया ओंखाम जानाय थोरसियाव जदोंब्लाबो बियो खुगायाव ओंखाम लानानै बावगोमानाय जादों। गावखौनो आन्दाज गैला। उन्दुनाय समावबो फिसाया जोबोद थाल लागासिनो बिसिया माबादि जादों। बियो बिसिखौ संदाननो आन्दाज लानानै उन्दुलांफ्लादों। ओजों सानिकाया फिसाज्लानि फिसायनि मोखाङाव नायना गावनि गोरोन्थि मावनायफोरखौ रोखा रोखा हमदांना मोन्दों। बियो गावनो बुजिना मोन्दोंदि साननैसो सम फिसायनि अननाय मोनैयाव गुबुननि अननाय नागिरना गिदिर खैफोदाव गोग्लैनायखौ, दसे समनि गोजोननाय नागिरना गावसो गिदिर हाखराव गाब्रबाय। बियो गावखौनो हमथानो हाला। सानिकाया बिसनानिफ्राय सिखारना गुबुन मोनसे रुमाव हाबहैनायसै। ओजों फिसाया बिसिखौ ताल लागासिनो। बियो दिनै मानो एसेबां दुखु अखान्थि जादों बेखौ आङो रायनो बुनो होननासो फैदोंमोन, नाथाय बियो गावनो मोनसे सिन्ता भाबनायाव हाबबाय। बियो मा जामारदों बे फिसाया मिथिनो थाखाय बै बिसिनि उन उन थांनायसै। ओजों बिसिया गावनि गोरोन्थिखौ सहायनो हायाखै। सानब्लाबो रुगुं मोनाखै। बियो फिसायनोबो जेबो खिन्थानो हायासै। बियो गावखौनो फोजोबना लानो जोबथा थांखि लाबाय। बियो गाबै गाबै दौलें आलायना थैनो नागिरबाय। सानिकाया बे समाव गावनि गथ' फिसायखौ मोनथिहोआलासिनो गावखौ फोजोबना लानो सिलिं फेनाव फालि दैखांना टेबुलनिफ्राय बारजुमनो नागिरो। बे समावनो फिसाया हाबहैयो। फिसाया नुना गोमोहाबबाय आरो राव होबाय, सानिका नों? बिसिया फिसायखौ नुना गाबनो हमबाय। फिसाया खाथियाव थांना बुंबाय, सानिका नों बेफोरखौ मा खालामनो थांदों? गाहायाव ओंखार। जिखौ बोखारना गाहायाव बोख्लायो। सानिकाया काबिर होननानै गोसा गोसा गाबो आरो फिसायखौ गोबाख्रबो। गाबै गाबै फिसायनो गासै खोथाखौनो खिन्थानायसै। कबिर, आंनो सानसेखालि सासे सेंग्राया फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामदोंमोन। आं सिनायनाय होननानै एक्सेप्ट खालामो। बै समाव आं नोंनि अननाय मोनैयाव गावखौनो हमथानो हायिलाय बै सेंग्राजों मोजां मोनज्लायना आथोन गोजोननाय लादोंमोन। बेखौनो बै सेंग्राया भिडिअ रेकर्ड खालामनानै आंखौ ब्लेकमेलिं खालामदों। बियो गाबै गाबै बुंबाय, आंहा हमदांस' हायै गोरोन्थि जाबाय। आंखौ निमाहा होदो। आं दिनै सासे गाज्रि मानसि। आंहा थांना थानायनि मोन्थाय गैया। गाबै गाबै फिसायनि बिखायाव उफ्ले उफ्ले बुङो, आंखौ खेबसेखौ निमाहा होदो प्लिज। फिसाया बुंबाय, सानिका नों बेफोरखौ सिगांनो मानो खिन्थायाखैमोन? सानिका आं गिखांनाय फैदोंमोन कबिर, बेखायनो आं खिन्थायाखैमोन। फिसाया बुंनायसै, सानिका सिगांनो फिसाज्लाया बै सेंग्रानि बागै आंनो खिन्थादोंमोन। बियो सानसेखालि बे न'निफ्राय थांदों होननानै फिसाज्लाया नुदोंमोन। नाथाय आं बै खोथाखौ फोथायाखैमोन। नोंखौ आं बिदि गोरोन्थि मावगोन होननानै आंहा गाज्रि सन्देह गैयामोन। सानिका आं नोंनि सोलेरनि थाखाय नोंखौ जुलि खालामाखैमोन। बे न', फैसा थाखा, धोन दौलत गासैबो नोंसोरनि थाखायनो बानायदों। बेमार आजार जायोब्ला फाहामथाय लानो नोंसोरनि थाखायनो सान हर मेंनाय सोलेर लानानै खस्थ' खालामगासिनो, खामायगासिनो। दाबो जेबो नङा। मानसिया बुजिस' हायियाव गोरोन्थि जाखायो। नों मोनसे खामानि माव। आं जा थिनो बिब्दिनो खालामबानो जाबाय। नों बिपुलखौ फैसा लांनो थाखाय बे न'आव लिंहर। सानिकाया बुंबाय, कबिर
फिसाया आसि थुना बुंबाय, आं जेरै थिनो बिब्दिनो खालामलां, नों गिनो नाङा, गासैबो मोजाङैनो जाफिनगोन। बिब्दि बुंनायाव बिसिया काबिर बुंनानै गोबाख्रबो आरो गाबै गाबै हांमा सुरहाबनायसै। अब्लासो बियो फिसायनि गुबै अननायखौ मिथिनायसै। जेब्ला फिसाया खस्थ' खामानि मावो अब्ला बै समाव बिसिया फिसायखौ हेफाजाब होयैया बिनिया जोबोद गोरोन्थि जादोंमोन। बियो दिनै बुजिबाय। गावनिया गावनि साननानै बियो जोबोद हांमा सुरहाब गाबनायसै। सानसेखालि सानिकाया बिपुलखौ फैसा लांनो लिंहरनायसै। बिपुला फैनायसै। बियो बिराद दुगा जानानै न' सिङाव हाबफैनायसै। सानिकाया न' सिङाव दों दों हाबैना आलमारिनिफ्राय बेग गांसे लाबोना बिपुलनो गारना होफैयो आरो बुङो, नै ला नोंनि फैसाया। बिपुला बिब्दि फैसा नुना खुसि जानायसै। बियो दांनाय दांनाय चेक खालामनायसै आरो खाथियाव थांना बुंनायसै, बाह सना, मा खोथालै, नों दिनै आंनि गोसोखौ खुसि खालामबाय। बियो सानिकानि खावलायाव आखाइ बिलिर हरो। सानिकाया लोगो लोगो आखाइखौ बोखारना बुङो, नोंनि फाल्तु नाटकआ बन्द खालाम। बोरो आंनि भिडिअ'नि क्लिपआ? बिपुला मिनिस्लुना सिपिनिफ्राय गंसे मेम'रि दिहुनना होयो। नै नोंनि सम्पथिया। सानिका, नों बे मेम'रिनि अनगा गुबुनफोरावथ' सेभ खालामाखैमोन ना? बिपुल, आरे नों फोथायाखै आं सोरखौबा डिल फाइनाल खालामोब्ला फोथायखेबस' खालामा होनना? नों फोथाय, नोंनि भिडिअ'आ बेयावल' सेभ जानानै दङ। बे समावनो सानिकानि हौवाया हाबफैयो आरो रागा जोंना बुङो, गुबुननि जिउखौ थेर बेथेर खालामनायनि एसेबांसो थांखि दङना नोंहा? दानिया नों गावनि जिउआ पुलिसनि जियालनि सिङाव माबोरै सिलिंखार जालाङो दाना गावनो नायलांदो। पुलिसआ सौफैबायानो जानांगौ। बिपुला जोबोद मोखां सोमजाबाय। बियो गिबाय। फैसा बेगखौ लाना खारनो लामा लाबाय। कबीरा बहा थांनो होननानै हमथाबाय। सानैनि गेजेराव नाख्रें नुख्रें जाबाय आरो बाग्रायलायनायबो जाबाय। कबीरा बिपुलखौ गोसायै नाख्रांहरनायाव बिपुला खांग्रांना गोग्लैना खुन्थायाव खर'आ नांबाय। बिनि खर'आ गावबाय। बियो जायगायावनो थैबाय। सानिकाया जोबोद गिबाय। कबीराबो मोखां सोम गिखांबाय। बिसोर बिपुलखौ बुथारनो होननानै नाराखैमोन। बिसोरनि थांखिया बिपुलखौ बुथारनायनि टारगेट गैयामोन। कबीरा सिगांनो पुलिस लिंहरखानायखाय पुलिसआबो सौहैबाय। गासै खोथाखौनो पुलिसनो सिगांग्रो खिन्थानायखाय बिपुल थैनायनि दाया सानिका आरो कबीरनाव थायासै। लोगोफोर, बिदिनो खायसे हिनजावफोरा साननैसो फिसाया सम होनो हायैयाव गुबुननि अननाय नागिरो। ओजों बेसारा फिसाया गावनि हिनजावनि थाखायनो फैसा खामायनो मुखुब जायो। बिसिया बेखौ बुजिला। जा समाव फिसाया खस्थ' मावनानै मुखुब थायो बे समाव फिसाखौ हेफाजाब होनो गारना गुबुनजों मोजां मोनलायो। लोगोफोर, बे स्ट'रिया बेखौनो फोरमायनो थांदोंदि दान्दिसेनि गोजोननाय नागिरना सनानि नखरखौ माब्लाबाबो सिलिंखार खालामना लानो नाङा। सानिकाया गावनि आथोन गेलेनाय समखौ माब्ला सम होनो हागोन बेखौ सोंना लानो हायोमोन। बियो फिसायखौ हेफाजाबसो खालामनांगौमोन। फिसायनि खामानिया माब्ला जोबगोन जिरायफानानै मददसो खालामनांगौमोन। गावनि आंगो मोजां मोनलायग्रा बायदि गुबुनखौ दसे समावनो दाफोथाय, नङाब्ला नोंथाङाबो सानिकानि बायदि ब्लेकमेलिं खालामजागोनबो। लोगोफोर, सानिकानि बे स्ट'रिया बेयावनो थुंगेबाय। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम। बेफोरबायदिनो ओंथिगोनां स्ट'रि मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे बेल आइकनखौबो अलाव थुना लाबानो जाबाय। नोंथांमोना जुदि गोदान स्ट'रि नांगौब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गुबुन मोनसे आरोबाव गोदान भिडिअ लानानै गोदान स्ट'रि लानानै फिन लोगो मोनफिनगोन। एसेनोसै, बाय बाय।